दिनै जोङो मोनसे न'खरावहाय माबा थांनो नागिरदों आरो मा होनो स्रादु बबे जायगायावमोनलाय बकेरा माला फाख्रायाव नै दायो टिम्पुजों थांगासिनो दङ। सितागुरि NRL फार्म मोनबाय। NRL फार्म नै आंना लोगोफ्रा हेल' खाम लादों नै आब'आ नै माला kata ai chú ơi nương ma damgोन हारमोनियाम दामगोन हारमोनियाम ना दे मोजाङै दाम बबे जायगायाव थांगोन दे बकेरा माला फाख्रायाव बकेरा माला फाख्रा मानि थाखाय थांनो नागिरदों स्रादुआव आर'ज खालामहैनो थांगोन दे दे टिम्पुजों थांगासिनो दं जोङो दायो लायो होनना बुंबाय आं मिथिया जायो गोदो रिटार मावनायफ्राव मिथिजोबो मेरला भारा लांनांगौ जालायलायो थांगासिनो नायलांबाय था नोंथांमोनहा फाग्ला बाबा मोनबाय सोरबाफोर हाबा जानोबा नै लोगोफोर फाग्ला बाबा मन्दिरा जोङो दायो एरायबाय नैबे माबाजों मा होनो टाइकान्ड अफिसजों एरायबाय जों थांगासिनो कदमतला टाइकान्ड अफिसनि माबा लामा बियो मा होनो भबानिपुर हाबनाय लामा गौरां दै मोनबाय गौरां दै ओरैजाय थाबाय पार्क गौरां पार्क मोनबाय नै कल्चर कमप्लेक्स क'क्राझारावबो मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म थावनि बियो क'क्राझारावबो खना खनला मा दंना राजिब गार्डेन मोनबायना राजिब गार्डेन बियो साहा बागाना मोजांथार दे फैलाव मागुरमारि साहा बागान हा दाउदलाबारि ए नै माब्लाबा बेरायफै लोगोफोर दाउदलाबारिनो दाउदलाबारि साहा बागान बिराद गुवार खाने मागुरमारि साल बागान मोनबाय मोननोसै बारा गोजान गैला र' एसे मोजाङै क'क्राझार मागुरमारि साल बागान सिनेमा सिटिंबो खालामोमोन ना बाहाय बिराद समायना सफैबाय हाबनाय गेट मैगं हादों आलु हादों नै गामिनि आब'मोनहा
संगासिनो ओंखाम ना एवदों ना मा गामिनो इखो दे एव दे ओंख्रि संदों थियारि जाबाय नै न'खरनि आब' जागायबायानोसै फिसाजो बेयो ओंखाम जाबाय नै आब' मा ओंख्रि आब' अमा लाबोथ'वाखै नामा ना फ्राय दे जादे जादो आब' जाखांनानै दसे जिरायदों आदिया मा जायामोनथाय मादै प्रेसार जादोंना ए औ ओमफ्राय बेसे गोबावसो ओरैनो सप्तासे मानसियानो बे फुङाव सातथायाव बेरायनो थाङो नालाय औ आंबो सिरि मोनदोंमोन ओमफ्राय माबानानै थानानै माबायो बेरायनो थाङो ओमफ्राय आंहाथ' बोरैबा गोसोखांथाव जाबाय खौसिबाय आरो बियो